नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायनाय थाबाय बेलासि सम जाबाय आरोना दा जोङो मा होनो रुपुहियाव थांनोसै जोंना 9निफ्राय श' दं नालाय टाइम गैयाना जा फिसा फिसा बुस्थु एसेसो नांगौ बेखौ जों दिनै बायस्राना थांनोसै आरो बायना लाबोनोसै मेकआपनि मोनसे माबा माबि बुस्थु नांगौ बेखौ लाना फैनोसै ओमफ्राय बिदिनो आगै आं ओमफ्राय जों जायनि न'खराव थायो आयं बोराइ आयं बुरै जों साब्रैबो थांगोन आरो बेटारि रिक्सा लिंहरदों ओमफ्राय ओइ आयं मोना मोनहैना दङ बेटारि गारियावहाय जोंखौ नेगासिनो दङ जों दा थांबाय थादों आरो एलाय आयं ओमफ्राय आगै जोंहा थांलायनोसै आरो लोगो गैयाना जोंना नै आगै आंदोल'मोन नालाय आयं ओमफ्राय आयं बोराइ बेटारि गारिया नै रेडि दं जोंना थांनोसै आरो रुपुहियाव बाजार खालामनो दिनै बेसेबा सिम्पोल बेब'हार जाखायो जेबो खोथा गैया लाजियोलै सासेया जोंना आयं बुरैया नै गाबबावबायसो आयंआ जोंखौ थांसिगोन होननानै दहायो मावग्लुंजोब्बाय आंनि केमेराया नै टमटमा जि मावखायो रुपुहि बेलासिनि बाजार मैगं गोथां ओंखारदों आइशेड' नायनो फैदों आरोना बहुत भेराइटिस राहाया दुदिन तेरी को यार बोलते हैं बेखौ मोनसे लानांगोन ओमफ्राय बिदि आइशेड मोनसे लानोसै जानो लुगैदोंबालाय दख'ना नायदों नै जों थानाय आयंनो न'आव गाननो गिफ्ट होलांनो सिम्पोल गांसे होलांनोसै आरो न'आव गाननो